जोंनि गामि समायना सोमखोर गामि रमायना हेलो खुलुमबाय बयखौबो दा थांगासिनो दं फ्रम बिथिनि टु मालिभिटा बागमारायाव फुटबल बादायलायनाय बा जोलुर बादायलायनाय चेम्पियनशिप खेला दङ बेयाव थांगासिनो दङ सारि सारि गयनि फाथैनि बारि मालिभिटाया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय इन्ड' भुटान बर्डार साखाथिनि बेयो मोनसे ओनसोल मालिभिटानि शाइनिं स्टार क्लाबनि बानजायनायाव बे खेलाया जानो थांगासिनो दङ लोगोआनो जाहैबाय नै ओमफ्राय जों लेडिस गारिजों थांनायसै बेनिफ्राय मा बेखौलाय नुबाय थाखायो फुंखा खारजि बे चलो इउटिउबआव सोरनि टिकेट दाननांगौ नालाय टिकेटनिसो खेला ना ओरै खालामनांगौ ओरैनोबो सिनारिया बोथोरा एसे अखा दोमैलो बिराद मोजां जाबाय नै दा अखा हायाब्लानो जायो नङाब्ला खेला नायनायफ्राव खेला गेलेनायाव एसे उसुबिदा जागोन ओमफ्राय दा नै मोनफैबाय मालिभिटानि गेलेग्रा फोथार बेन गिदिं जोबदों नै जेरैबो स्क्रिनजों खोंथेजोबदों माने टिकेटनि खेला नालाय ओह नैबे नै सोरगिदिं जाहैबाय बे ओरैहाय लामाखौ डाइभारसन खालामना होदों ओरैहाय फारसेजों माने स्पेसा खमखाय माने माबाखौहाय बिसोर लामाखौ लाफानांदों आरो स्पेसा खम नालाय अडियेन्सफोरनि थाखाय नायग्राफोरनि थाखाय बानायना होनो गोनां जादों ओमफ्राय बेजों फोसाबना होदों ओमफ्राय जों मा फिल्डखौ गिदिंनायसै नामा बेयाव दैनोसै बाजाराव अके औ एरियाथ' बिराद गुवारलाय जोंथ' गिदिंबोजोबबाय ओरै फारसेनिफ्राय लामाफोरखौबो लानानै लोगो मोनबाय जोंनि सार लैथो मुसाहारि दा बर्थमान बे क्लाबनिनो शाइनिं स्टार क्लाबनि बिथाङा प्रेसिडेन्ट माने आफादगिरि ना औ बेलाय नै दिन्थिखाना नै आंबो गाननो मोनला मोजां जागौमोन जायखिया ओमफ्राय बे खेला होनायनि उद्देश्यखौहाय फंनैसो बुंदो सारा खेला होनायनि गुबै उद्देश्यआ बेनो जोंनि सा ओनसोलाव ओरैबादि फुटबलखौ मोजां मोनो खिन्थु खोलाहा थांनो अर्थात गोजौ लेभेलाव दावखोलांनो चान्स मोनाखै बेखायनो जाहाथे मोजां प्लेयारखौ लाबोना जोंनि लाइमोनफोरखौ इनकारेज होनो हायो नैबेनो एक नाम्बार थांखिया आरोखि बेखिनि जादों दा खेलाखौ एरेन्ज खालामनायाव गोबां खरसा जायो नालाय बेनि थाखाय एसे मोनफिननो थाखाय बिदिनो एसे फिस लानाय जादों आरो एन्ट्रि फिस हिसाबैहाय दा नैबे एसे खिन्थाना होदो टिकेटनि बेसेनफोरखौहाय हायाव जिरायब्ला जोङो 40 थाखायावहाय जोङो खालामनाय जादों नोंथांखौहाय ओमफ्राय सियाराव जिरायब्ला 100 रुपिस आच्छा बिजिनै टिकेट हरनायाव माब्रै मोजां दे फैथ'वाखै बारा फैथ'वाखै हाबगासिनो दं होमब्लाबो टाइमाबो एसे दंबावो नालाय दे दे दा नायदो नै ट्रफिखौ नायनानै लादो नोंथांमोना दा बेखौहाय माने लानानै फिल्डआवहाय फोथाराव हाबहैनो थांगासिनो दङ दा नै माने बेमजोंहाय बिदिनो नै दा लानानै थांगासिनो दं माने फोथारनि फारसे दा नैबे आगदाजोंनो जाहैबाय देरहानायनि ट्रफि आरो लेफ्ट साइडजोंनो जाहैबाय जेननायनि ट्रफि दा देरहानाया ट्रफिजों लोगोसे 60,000 आरो फाइनालाव जेननाया 40,000 मोजाङानो थांगासिनो दं खेलाया मोजाङैनो मोनदों मोजां मोनदों रायजोफ्राबो फैगासिनो दङ आरो टिकेटनि बेसेनाबो खमानो जाहाथे बयबो अननानै जोंखौबो मदद होयो आरो नोंथांमोनाबो दामि खेला नुनो मोनगोन बेखौनो आं गोसो क्लाबनि जानानै बेखौबो गोजोननाय बावबाय बे बिथाङानो जाहैबाय बिलियम इस्लारि आरो बिथाङा ना एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै दङ दे
स्टेजनि मोखांथिं बेबायदि साजायदों नै नायदो अल चिरां अन्थाइ एफसिनि मेनेजार बिथांमोनखौ लोगो हमग्रोबाय नै माब्रै ब्र मोजाङै दं औ सेलब्रेसन नार्जारि प्रबनाथ मामलाय नोङा बरगयारि अनजालु नार्जारि ओमफ्राय देरहासार इस्लारि गयारि रबा जाहैबाय कोच आरो टीमनि दा नोंथांमोना बे अन्थाइ एफसि टीमाखौ माने माबोरै स्ट्रं खालामखो माने बबे जायगानिफ्राय बुथुमनाय जादों जोङो एक्चुअली जोङो प्लेयार्सफोरखौ जोंनि चिरांनि आरो क'क्राझारनिनो जों लाबोदों जोङो दा रानिं गेलेबाय थाखादों आच्छा बे टीमा आरो जोङो लोगोसे सानै नाइजेरियान प्लेयार्स जों लाबोदों अके सासे कलकाता प्लेयार कलकातायाव थायो आरो सासेया माबायाव थायो जोंनि गुवाहाटियावनो थायो सानैबो मुङा जसेफ बिसना अके डुवेल जसेफ दं दे बे अन्थाइ एफसियाव ना जायखिया ब्र अल दा बेस्ट ना मोजां दा नोंथांमोनाबो मोजां खेलाखौ नुनो मोनगोन नायलांबाय थादो नैबे प्लेयारफ्रानो नै बिथांमोना अन्थाइ एफसिनि माने अल चिरां अन्थाइ एफसि दा वार्म आपआव दङ नै दा आङो फोथार सिङाव दङ नै दा नायगिरिफोराथ' बारा गोबां जायाखै मानसिफ्रा मिथिया बेसेबां जागोनथाय दिनैहाय दा ओरैहायथ' नै बारा गैथ'वा मानसिफ्रा दाबो नै ओरै नायोब्ला नुयो नै सोरगिदिं एसेबां मानसिखौ दासिम नुथ'वाखै दा सम जायोब्ला फैबावगोन नामा आसा खालामदों आरो एसे ओमफ्राय नै ओरैनि प्लेयार्सफ्रा जाहैबाय गसाइगावनि ग्लबेल एफसिनि दा बिथांमोनाबो सिरियासलि दा वार्म आपआव दङ नै नोंथांमोना नुगासिनो दङ दिनै बे नकआउट फुटबल टुर्नामेन्टखौ बेखेवनायनि मुङाव जोंनि इन्डियान नेशनेल फ्लेगखौ जोंनि क्लाबनि प्रेसिडेन्ट आरो गाहाय आलासि बिथांमोना दा दैखोनो थांगासिनो दङ बिथांखौ आलासि 2 नम्बराव दङ जोंहा GTML हाजं इन्सपेक्टर फ्रम ससेपुर SSB केम्प तेखेतक बायसिनाखि दिबोलै अनुरोध करिছোঁ 3 नम्बराव दङ बिथराय नार्जारि बिथाङा कन्ट्रेक्टर बिथांखौबो बिथराय नार्जारिखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय दा जोंनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारिया बेखिनियानो बेखिनियाव आलासि सिनायथि होनाय हाबाफारि स' खेबसेबाव लोगोफोर दिनैनि अपेनिं खेलाया जागोन जाहैबाय अल चिरां अन्थाइ एफसि वर्सेस ग्लबेल एफसि गसाइगाव क'क्राझार दा गासैबो प्लेयार्स बिथांमोना नै फोथाराव ओंखारनानै दा लाइन आप जानानै रेडि जाबाय गेलेनो थाखाय ओमफ्राय खेलाया स्टार्ट जाबाय ओमफ्राय आं नोंथांमोनाव सिगाङावनो खावलायनाय जायो अन्नानै गाज्रि दामोन खेलाया जाफुनाय समाव फिल्ड सिंफ्राव हाबनानैहाय खेबनो मोननाय जाया बेनिखायनो माने भिडिअ खेबनाया क्लियार जाया बांद्राय आरो गासैबो एंगलफोरनिफ्राय लाजोबनो हानाय जाया बेनिखायनो एसेबां मोजां जायाबो जानो हागौ बेनिखायनो आं गुसुंल' बेखौ दिन्थिनाय जासिगोन
Rostom karena lana mana? Bola throw naga sini. Sujulan. Kenapa? Biar lana jai, kali jai. Mega hoi. Sujulan hoi. Throw logar ganje bana. Rostom. Timing out. Bekas lagi ini jaga hona. La dun. Are. Foul. Ayo. Oi, langsung oi. Awak dah. Ja. Bidar. Ron bidar. Aku lo je. Dek, sujulan. Bidar dulu, bro. Mari boleh. Argen semua. Bidar, argen. Ni kau ni nama jaga. Jalan lagi. Mana, good jauh. Ayo Rostom, bola naik. Bola kalai Rostom. Kau bol fire mana kau? Shoot. Take sujulan. Go fast. Sujulan bhai. Arke loli throw logar gan khamani dia. Mari bile. Dun. Sel. Gelena. Dun. Bidding. Good. Captain nak dah, masuk. Good. Salah. Berua. Sudah buat. Mari. Jauh. Go. Lan. Bekas lagi ini jaga hona. La dun. Are. Foul. Ayo. Ni kudim thang dia mana? Sahani nama. Are dek. Dak. Chal. Awal sini malai. Dun. Ayo dun. Jamba ke sikil ini ani ma. Sohle tarak singa. Hai Rohan. Hai. Kau ko na. Iya, giliran jawai. Oi, sini. Sorry za koyum pra. Phơi chặt chẳng bạc. Tay luôn. Bola narah le babu không phải sai kìa cứ lò ơi. Kalau macam ni susu lagi. Vai. Tut. Ada yang ngor. Oh, cabut. Lai dah ni ngopi kau yang nama. Kasih nama cakap boleh. Jamba size. Dah sudah mana nama nunggu kau. Rostom back jab babu, hey. Rostom.
Senior pada juta nak berapa? Sure. Sure bujele, sure bujele. Sarap julara. Ah, pangla. Urjo, bener tak? Hello. Daya Global FC2 on the मोजां मोनला खेलाया बरिया गोजोननाय मोनदों बेबायदिनो दा खेलाया जोबनानै थांबाय बयबो ओंखारलांबाय दा खेलाया जोबनायाव जाहैबाय स्करा गसाइगाव ग्ल'बाल एफसि 2 ओमफ्राय अल चिरां अन्थाइ एफसि 1 दा ग्ल'बाल एफसिया देरहासार जाबाय दा भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबबाय नोंथांमोनखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो उननि भिडिअ' लोगो मोनबावगोन